खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननो आं दिनै मोनसे राजखान्थिनि भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बुंनाय बाथ्राखौनो बुंगोन आरो बिथांमोना जाबायदि बुंदों बेबायदि आं लाइन बाय लाइनबो बुङा नोंथांमोननो, एसे माने पइन्ट टु पइन्टल'सो बुंगोन आं नोंथांमोननो, नङा होमबा? BTR गोरोबथाया गोजोन गोरोबथा जानो हाया। BTR गोरोबथाया जुदि गोजोन गोरोबथा नङाब्ला मानोथो साइन खालामोमोन? मा बिथांमोना बै गोरोबथायाव थानाय माखासे पइन्टफोरखौ बिन्दोफोरखौ फरायनानै नायाखैमोन नामा? बेबायदि नायालासेथ' रावबो साइन खालामखाया। साइन खालामग्रा बिथांमोनानो मानो उल्थां फाल्थां बुंबाय थाखो? बेनि जाहोना मा? बेनि जाहोना पलिटिक्स नामा? पावार गेम नामा? माबा मोनसे गोहो मोननो थाखाय बेबायदि बायदिसिना बुंलाबाय थादों नामा? जानो हागौ बेनो जाहोन जानो हागौ, नङाबो जानो हागौ। राजखान्थिया हारि धोरोमजों लोब्बा गैया। जाय जेराव सुबिदा मोनो, जेराव बांसिन लाब जानाय बायदि नुहुरो बेयावनो हाबहैयो, पार्टिखौ सोलाय सोल' खालामबाय थायो। मानो होनबा राजखान्थियाव हारि धोरोमजों लोब्बा गैया नालाय जायखिजाया हानजायावनो मानसिया हाबनो हागो जे नोंनि हारिया मा जाखो, नोंनि थासारिया मा जाखो, नोंनि माने फिउचार जेनेरेशना मा जायो जाया बेजों लोब्बा गैया। बेनिखायनो जायखिजाया राजखान्थि हानजायावनो हाबनोबो हागौ। बेनिखायनो बुंदो राजखान्थिया हारि धोरोमजों जेबो लोब्बा गैया। बेवहाय बर' होनबाबो जेबो जाया, बेवहाय बर'नि सेन्टिमेन्ट दिन्थिबाय थायोबाबो जेबो खामानि जाया। थामहिनबा राजखान्थियाव हारिया बेसेबां दावगादो, बेसेबां जौगादो बेजों लोब्बा गैया होमबा नामा? लोब्बाथ' दोङो, नाथाय गिबियाव गावनि पावारखौ नायग्रोयो, गावनि लाबखौ बांसिन नायग्रोयो। बेनो जाबाय राजखान्थि। आरो गावनि लाबा जानायनि उनावसो बाखि हारि, जाति, हादरनि बाथ्राया फैयो। बेबायदिसो जों बुजिनांसिगोन नामा? बे बाथ्राया सैथो नङाबो जानो हागौ। राजखान्थिजों हारियाबो लोब्बा थायो, हादर हारि बेबो लोब्बा थायो। नाथाय माखासे समाव लिडारफ्रा मा खालामो, गावनि पावारखौ हासिल खालामनो लुबैग्रोयो, मोननो नाजाग्रोयो, बेनि उनावसो बाखिखौ सानो। राजखान्थियाव बयबो हानजायानो, बयबो पलिटिकेल पार्टियानो गावनि पार्टिखौ जेरै हायो फोथांना लाखिनो थाखाय बायदिसिना कौशल सोलो बाहायो, बुद्धि बाहायो। बेनिखायनो गोबां समाव मा खालामो राजखान्थि पार्टिफोरा गुबुन हानजाखौ, गुबुन लिडारखौ, गुबुन हानजानि लिडारफोरखौ गाज्रि बदनाम खालामनानै बायदिसिना बुंनानै गावनि इमेजखौ मोजां खालामनो नाजायो। बे बाथ्राया नाथाय अराय सैथोखा। बेनिखायनो जोंनि रायजो राजाया बुजिनांगोन, राजखान्थियाव बेबायदि जुदि सोरखौबा जुदि गाज्रि होननानै मुंसोदोबा बा बायदिसिना बुंदोबा, समजों लोगोसे बबेबा समाव पलिटिक्सनि समाव, इलेक्सननि समाव सोरखौबा गाज्रि बुंदोबा, मावाखै बायदिसिना बेबायदि बुंदोबा, नोंथांमोना सानखा बेहाय एसे गावनि पार्टिखौ बा गावनि इमेजखौ मोजां खालामनो थाखाय बेबायदि खालामदों होनना नोंथांमोना सानना लानो हायो। आरो बे बाथ्रायाबो सैथो जे माब्लाबा लिडारफोरा बेबायदि पलिटिकेल एटाक खालामनायाव माखासे सैथोबो थायो। माने 100% नंखायबो जाजोबा, बाङायबाबो सैथो थायो। बेनिखायनो जोंनि पाब्लिकफोरा बे बाथ्राखौ बुजिनांगोन जे राजखान्थि एटाकल' नङा, बेवहाय माबा मोनसे सैथोबो थायो, बेखौबो जों बिजिरनांगोन। बर'लेण्डआव गाज्रि बारहावा सोलिबाय थादों नामा? मा बर'लेण्डनि माखासे लिडारफोरा, दैदेनगिरिफोरा राजखान्थि गोहोनि थाखाय पाब्लिकनि मावनो गोनां माखासे खामानिखौ गुरुत्त' होआखै नामा? पावार गेम गेलेबाय दं नामा? माबा मोनसे पलिटिकेल पावार मोननो थाखाय, पलिटिकेल एडभान्टेज मोननो थाखाय मा जोंनि पाब्लिकखौ गाज्रियै बाहायबाय दं नामा? मुर्ख बानायबाय दं नामा? बेबायदिबो जानो हागौ, नङाबो जानो हागौ, बुंजोबनो हाया जों। स' बर'लेण्डआव मा रोखोमनि गाज्रि बारहावा सोलिदों नोंथांमोना साजेस्ट खालामनानै कमेन्टआव लिरबानो जाबाय। थारैनो बर'लेण्ड बाखिखौ आं बेखौनो बुंगोन, जोङो जुदि समजों लोगोसे माखासे बे पलिटिकेल गेम गेलेनायखौ जुदि बुजिनो हाया जोंनि रायजो राजा नोंथांमोना, अब्लाना जोङो गावनो फेलें जागोन।